जे बुबागानि जे आसामा सांगति खयजमनि अ जाति सेट अर कासा बुखांनि बा बाय गुङा बलं सलं तखा आबोनो जों बुबाग्रानि आसामा सांनो रसावै दिनै स्वच्छ भारत अभियान क्लीन तंगन बागै जों दिनै पास्ता बिसिनो तैयै जों दिनै कासा एडभान्स जों थाबो अभियान थागा जों अर सिमिया जों दिनै हाग्रा पार्टी अफिस ताय बाजार बसखांग जों खैलेगा जों दिनै बुबागारा हांगाय आर्किटेक्चर मॉडर्न आर्किटेक्चर हिजागल दिनै बुबारा बेजिगन बिसोर मानिक बो आसाइमानि सालखाय 19 आगस्ट हाइनब्लाना 19 आगस्ट बिनि जे तमुं सामुं बिनि जे क्लीन क्लिनिटी पानो जेबे बो मॉडर्न काय सनाम थाना नायका हाइपानो जों दिनै दुर्भाग्य बाय बो कितेसे समय बिसिनो बो या सिंजानो या कालांका आबोनि बागै दिनै तिप्रा हास्तिनि जे लुकुरब दिनै बुबागानो जे मुजुनारगो आ बुबाग्रानि मुजुनार माइनो जों दिनै बुबाग्रानि आसाइमा सालनरुकसाय गोरों जागाव जों साबा अभियान खालायो दिनै स्वच्छ भारत अभियान बो खुनो आबोनो गाय जों अ बिलिनखाय दंहाकाय दिनै परिबेश काहामगो बुबाग्रा जे नायमानि आबोनो जों मुजुखायै बनो जों
पसरब्रुम जों 19 आगस्ट जों फालिलायो जों नाचिनि अजे बुबागाना मुतुनारगै जों हाजि जों नेक्स्ट जेनेरेसन जों जेबे ताबो भारत अभियान स्वच्छ भारत अभियान नै क्लीन खाइ जों खाले जावा तिनि नेक्स्ट जेनेरेसन बो अमा हाइनो बुबागाना मुतुनारगा कै दिनि आसामा साला काहाम करं तंना बागै तिनि सुस्थ तिनि परिबेश तंना बागै तिनि बना मुतुनारगै जों खाले तो नै आं जतननो कयो हामबाय।